खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 29 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, मोजां गोहोम गोग्लैगोन, गाहाम आखु दानानै लानो हागोन, गोसोखौ गोरा मोनगोन। वृष राशि, नख'राव दावराव दावसि सोमजिगोन, थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन, जेंना जेंसिफोरजों भुगिनांगोन। मिथुन राशि, गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन, बोर मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि, फरायग्राफोरनि थाखाय गाहाम सान, गिदिर आनजादनि फिथाइयाव उथ्रिसारनो हागोन, रंजानायनि सान। सिंह राशि, सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन, साननायफोरा फैमाल जागोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ। कन्या राशि, नख'राव दुखुनि थासारि सोमजिगोन, बिमाया हरखाबै देहा गाज्रि जानो हागौ, साना गाज्रि बारलांगोन। तुला राशि, बिसिखौ खुसियै लाखिनो हागोन, हरखाबै गाहाम खौरां खोनानो हागौ, रंजा बाजाजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि, नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनगोन, थांखियाव सौहैनो हागोन, बिमा बिफानि मोजां मुं लाखिनो हागोन। धनु राशि, गोसोनि साननाय लुबैनायफोरा फैमाल थांगोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन, साना उसु खुथुजों बारलांगोन। मकर राशि, गाज्रि सान, दाय मावनानै हमजानो गिगोन, जेराव मेराव सिखिरि सुबुंफोरजों लाजि फोनांजानो हागौ। कुम्भ राशि, मोजां खामानि मावनो बोलो मोनगोन, बयनिबो थुलुंगा मोनगोन, गाहाम सान। मीन राशि, खामानिफोरा फेलें जागोन, जेंना जेंसिजों भुगिनांगोन, जिंगायाव गोग्लैनांगोन। दिनैनि राशि फालिथायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।